media bayar nogo ani khulumung yaparo tei hambai ang Kshatriya Samajni Ramchandra Thakurni Moyal Sardar hingke sing press meet faimani karon hingke o basano tui sini kok banglai tongmani romance script bai naharnani hinei je salai tongmani abo sung sikriti mania Bharat Sarkar sunoriya oboni bagai je Bharat Sarkar je choli tongmani sini basa o basano naharnani hinei sung kok saplaikha te ang besi kok saya sini takuk tongo ani samo bo bistar babe sini Samajni te mo basani somonde bo bistarito saikna rewan hambai खुलुमबायखा दिनै हास्ते त्रिपुरा रायजोनि जत बुकुंबारा 19 दफा त्रिपुरासा लुगुरंनो खाका हामते खाकुपुरि आफारे जों दिनै प्रेस मिटआव फायगा कायसा रिजनआव तैयारखामोन जों नुलायखा थांनाय 24 तारिख अक्ट'बर 2021 इंराजि भारत सरकारनि कायसा इस्तेहार अंखरखा जे जातिनि बासारनो स्वीकृतरिना हंके भारतनि आइखनो नांनाय हेके जोंबो नायनायदि गोबांमा लुकुराव अबनति गोबांमा कक सालायगा जत लुकुरावनो नुखनानै आं खाखायो जों गोबांमा बरफ सालायो 50 बছर 60 बছरनि दा जों आन्दोलन खामानि माया जों वानसुना नांगौ जे जों ताङै मानिया दिनै गानागिनि जे राज्य दंमोन दिनै आसाम हिन्दी आयं मते दिनै तामिलनि हिन्दी जाद्रेपन आयं गोबांमा राज्य दं बरफ किन्तु स्वीकृत दंमोन जों ताङै मानिया आ जायगायाव सय सैजाक दङ भारतबर्षनि संबिधानाव सैजाक दङ जे भारतबर्षनि जे राज्यनि बा जे लुकुरंनि भाषा स्वीकृत माना हंखाय भारतनि आइखरनो उन्ना मोनलायनाया सयके सैजाक दङ हंखाय पहिला सिगां जोंनावनो मा बुजिखाय जों अरो गोबांमा कक खालायखा रुमान न जतन सहजंगाबो सैनानि बुजिनानि परिमानाव ताबुनि लुकुराव जों रुमान बायनो सैनानि सोलोंखा कलेज इउनिभार्सिटियाव फरायनानै